जायख्लं अनजालि नों दिनै बिसिम फैदों मोजाङानो जादों नोंनो होनो होननानै गोबाव समनिफ्रायनो गांसे लाइजाम लिरनानै लानानै दङमोन नाथाय माब्रै होनो साननानै मोनाखैमोन बेखौ ला बेयो नोंनि थाखाय दान्दा बेखेव बेखौ न'आव थांनानै बेखेवहै आंहा गासिबो थेर बेथेर जाजोब्बाय नागारनांबाय नोंखौ बै दिननिफ्रायनो दिनैसिम आंनि बिखानि सानाया खाराखै आं नोंखौ गोसोखांगोन अनजालि गोसोखांगोन